लोगोफोर आंनि फिसौलाया डन बस्क' स्कुलनिफ्राय क्लास 11 माबायावहाय आन्दामान निक'बाराव बेरायनो थांदों। बेखौनो दा आंनि भिडिअ'आव बे फिसौमोन थांनायखौनो हगारनाय जादों। नोंथांमोनहा नायलांदो। आरो दा बिसोरो ट्रेनजों थांनाय, फ्लाइटजों थांनाय, जाहाजजों थांनाय, बेरायनाय बेफोरखौ देखायहरजोबनाय जागोन। नोंथांमोनहा आंनि लिंकआव थुनानै नायबानो जाबाय। आन्दामान निक'बार बे देशफ्रा माबायदि बेफोरखौ नुनो मोनगोन। अन्नानै नायलांदो लोगोफोर, लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।